थांनाय साल 15 सेप्टेम्बर भूमिका रियांग थैमानि बाक्सा साइमनो बाक्सा साइमाया तोना आ बगे चेंतिनि अ वीडियो जगह नरनो काहामके सानाय थांनाय साल 14 सेप्टेम्बर क्लास 10 परि तने भूमिका रियांग टांगि साकसाजुं सिनजो बिथि जाना नांखना तै अ बिथि चामनि आबोनि नेक्स्ट डे 15 सेप्टेम्बर हिनकाय भूमिका रियांग अ हानया करे थांका एबा थैथांका हिनके आरो वाना जाने कगले आबसे आमसक चेराय क्लास 10 परि तने बोरि तिनिति सालो टांगि साकसाजुं थैना नांखना बाक्साबो सालायु हामजमा चलाबे एटो जेट ओंलाय थानि साक देरावै ब्रेकअप ओंमा बाय साकसाजुं थैना नायु हनै हिनके आरो कुबुइतामा तातालताम ओंखना आबगे फदि चंतिनि जतो बिसनि क कलमने चिगनसा कबे नर जतन काहामके साइ बुजिरनाय तै ए सिक्रेट लाइब्रेरी चैनल पाठि जरा काहामके नायदि अब वीडियो चैनल सिगां पुलियानो सानाय अब वीडियो जगह बेलाय वान सुमुंदे सेरमुं कतर माननो हने खाखलायु सिगां सिनेमुं सानाय बिनि मुं भूमिका रियांग बताबो क्लास 10 परि तंगो खुवाइतुला सिकरनि गभर्नमेंट गर्ल हॉस्टेल तंगै तै आ हॉस्टेलनि कोनो साना थांके आरोनि स्टुडेंट रंनि बखाक्ति जों साइमनका आ हॉस्टेलनि वार्डेन जे हॉस्टेल मरगनाय एबा हॉस्टेल नाकिनि खलाने एकदम केयरलेस बाहागे हिनकाय साल सिगां एबा सालो सिमे हॉस्टेल वार्डेन किसामिसा फायै जेराय रंनो नाकिनि खलायो सारिक सानजा ओंखायनो आरोनि वार्डेन हॉस्टेल याकरे नगो थांफायो आटे जरा आ हॉस्टेल बिसिङो हरकोथोगो हेनकाय गोबामा सिनियानो या चलारक चुवाक नंगे हॉस्टेल बिसिङो हाबोते सिक्रु आबो काहाय कग्रबो जों खनाय मानका आरोनि स्टुडेंट रंनि बखाक्ते हेनकाय जतनो वानसुंनादि आबो काहाय वार्डेनो तैतामो सानाय मास फाके वार्डेनि मुंगे बेटन रां मासाय तंगो यांके वार्डेनि सामुंसे खाया तैतामो सानाय आटे वार्डेनो आको आमसु बुनि पार्सोनेल थांगे लाभ करे वानसुंनादि नरबो आबोनो काहामके आ बगी फजी जों ताबो मोनाय भूमिका रियांगनि सिक्रेट लाइब्रेरी खुलगै नालेनो पुलिया सिगां मोनाय भूमिकानो खरकसा चला हामसको हनै साका आ बगी मोनाय भूमिका पुलिया अ चलानो बिसास खाइमेया अंगे चलानि हामसमनो एक्सेप्ट खालिया फियाबा आबोनि ओलपानो अ चला बोनि यांगते मोनाय भूमिकानो बार हामसको हनै साका आ बगी लास्ट फाचिङो हेनकाय मोनाय भूमिका आ चलानि हामसमनो गसिरिका आबो हाके खरनि खा बाक्सा के गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हामसनाय तमा जरा तैतामो सानाय सालजा चला अ बोरिबे ए टू जेड क्लास खाना कक्साका आफुरो बोरि साका आति रगियाखो आबो बेले किरिमा सेसा ओलो कोनो मुसासे हामिया अंगना किरो बोरि आतिके साका अ बोरिनि आति कौनो खने चला साका नों आना हासे हामसगिया आ बागने आति कक्साव आं तंगो नों तामसु वानाबा नों आना ताबुबो बिसास करि हायदा चला आबो हाय कक्साका आ जरा के तैतामो साजेनाय बोरै अ चलानो बिसास खाय चलानि हामसामाबो कलगै बिनि साकमां याफरे रिखा एटो जनि बागे अ चलानो ते आतिखनो बर खरनि आ सालनि सिमे तेबो बखा मानलाय हामसानाय तंखा पियाबा सालजा आमसके जरा हामिया फाकिया आबो अंका बरक सिकांगो एटो जेड क्लास खायमोन आ रिजल्ट आबो पॉजिटिव अंगे रिखा आफरके बोरै अ चलानो साका खनागरि आं प्रॉब्लेम कतरो कलाय तंखा बेले किरिमा सेसा आं ताबुकताम खने आ जरा चला हठात साके अ बोरनि आबो काहाय कगनो खने जलि जाका ते आ सालनि सिमे चला इग्नोर खाय साकना याखे तंखा अ बोरनियो आटे जरा यांग बोरके तेबो किरि जाके चलानो बार कांटेक्ट खाने ट्राई खायो आफ्रो चला साका आबो आनि चारा एंगै माया नों बयबे एबा आलका चलाबे तंगिसे आति देरावो नों बा सिनाल फाल्टु सिबला नों खरकसाबे तंगमाया जा नों गाहाय फाल्टु बोरबे आंते तंगमलिया तिनि सिमे नों बाय ब्रेकअप ओंखा चला आबा हे कक साया बोरनो कागे रिखा आति जराके बोरितेबो किरि जागे अ चलानो काबु रिक्वेस्ट बो खाकिया बिनि लाइव फिरोगे फादि आतिता अंगदि जदि नों आनो याकारके आं थैथांनाय बोरि आबो हाय काबै साका अ चलानो हायपनो चला अ बोरनि थासे कगनफाना केयार खालिया नों थैनाके थैदि जेसापन अंगदि हनै साका आ बागे बोरि आ जरा साजुं डेली हबुं सावुं कामां बखानो कराखाय नारिमालिया ते आबोनि लास्ट फाचिंगो हिनकाय बोरि साकनो केसेनगो सिवै दुकान थांगे सिनजो बिथि पाइ जाना नांखा तै कथां तंलिया थैचिनाय हनै साकसाजुं बिथि जाका आ साल अंका 14 सेप्टेम्बर आफ्रो बिनि गाना तंनाय एबा नगनि बरक साइमानि भूमिकानो कामिनि साखामनगो तलांखा आरो बेले सिरियास ओंमा बागे ओलो जिबि साखामनगो रहर जाका हाइपानो आरोबो बेले सिरियास ओंमा बागे आबुनि नेक्स्ट डे 15 सेप्टेम्बर नि सालके अ बोरि एबा मोनाय भूमिका रियांग अ हायनो याकरि थांगा एबा थैथांगा ओफ वान सुकिनाकि बेलेग खारुमा सेसा मोनाय भूमिका रियांगनि कपाल बिरमानो आको साबले साइमान बा कुबुइ हामसामाव आमसुके दुका साला खैजांनाय हनै हायदोबा आबो केबो बुजि गलाक अब बखानो ब्रेकअप अंके बस बखारक आयु मायुक अंगे चाइमाया ओं केबो बुजि गलाक अब बखानो आबोनो कुबुइ कक भिडियोनि मेन कक आबोनो केबोनो फाचा हामजगे एटोजेनि बगे साक बेदोगे रिमा चाया सिकां बरनो काहामगे सिनुय साइमाने हामजगदि बाक्सा बरक एटोजेट मा खाया हेनकाय अकक सावो नों आनो कुबुइ बखाबायसे हामजगेना आबगे आंमै तंया साय एटोजेट खाया रखनै आफुरके बाक्सा बोरि बखा नरब अंगे बखा गेलावै एटोजेनि बगे रेदे ओं थांगो
Tetiam sajane hinkai tini abo haki beka norm engma bagino monai bumika riyang bo khorsa chalano kubui hamjak tomani phiaba kubui hamjamani last phachingole chela oborina problem khiklai problem khlaiche khari thangka abagai sawo kebono pharcha bisas khalema chaya bujidi akono baksa buriro te abo kahai tomung hamya tongnai baksa chalana bo sanamu chungo ari amsak se A to Z khana sok tongo henkai olo A to Z khai result positive engma ya gulabo te sab burino kaham krengke hamrui kalana serengdi tangi henkai jotoni nogono buri borok eba buri besa tongo kisa wansugei nadi buina hamya saya khana sekang last day kaisa kok sanai keboni relationship o je chela hopung sabung A to Z ni bagi kok sanai abo kisa bezal tongo a borok sudo neng bai A to Z khana bagi simi hamsako ola pathago henkai nono yakari kalangnai wansuri a kongno henkai tini ni bagi video amsino video no chasak tongkai share khadi tangi henkai o video no nogai khorok sale kaham hamya saiman thong nini kaisa share khaimani bai keboni bai eba monai serenggele mano abono kok hambai